मोनसे गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां सासे खोमा खोनायै आरो रायज्लायनो रोङै फरायसुलिया AHSEC आनजादाव 43.4% नम्बर लानानै उथ्रिसारनो हादों। बिजनी मंगलियान चौधुरी फारानि थागिबि सुबुंस्रि नार्जारिया दिनै AHSEC जों फोसावजानाय AHSEC आनजादनि फिथायाव 43.4% नम्बर लाना थामथि मासिआव उथ्रिसारनो हादों। मख'नो गोनांदि सुबुंस्रि नार्जारिया मंगलियान गोजौ फरायसालियाव गोजौ फरायसालिखौ फरायनानै मेट्रिक आनजादाव थामथि मासिआव उथ्रिसारना गासै बर'फोरनि गेजेराव बयजोंबो बाख्नाय जादोंमोन आरो मेट्रिक आनजादाव उथ्रिखांनायनि उनाव बिजनी UN एकाडेमी फरायसालियाव मुं थिसनना फरायनानै दिनै फिन AHSEC आनजादावबो थामथि मासिआव उथ्रिसारनो हादों। सुबुंस्रि नार्जारिया सासे खोमा खोनायै आरो रायज्लायनो रोङै जानानैबाबो गावनि गोसो गोरबोजों नाजाथाबनायनि गेजेरजों AHSEC आनजादखौ थामथि मासिआव उथ्रिसारनो हादों। थारैनो बियो जोबोद बाख्नायजाथाव आरो गोजोनथाव खौरां। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेली हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेली हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, AHSEC पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।